जोंनि प्रेस मिडिया बयखौबो आङो बरायबाय आरो लोगोसे आङो जोंनि जाय बेयाव ज' जाफैनाय जोंनि बड'लेण्ड जन सुरक्षा मन्च ओमफ्राय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फराम ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ओमफ्राय बनसु ओमफ्राय एक्स भलुन्टियार फर्स एबसु जों दा ज'यैनो बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों आरो बे प्रेस मिट खालामनाय उद्देश्य जाबाय थांनाय 30 मे खालि आसामनि मुख्यमन्त्रि मानगोनां मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया मोनसे मिटिङाव बुंदोंमोन जे ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव जा शिड्युल कास्ट मानसिफोर बाङालि शिड्युल कास्ट बिसोरो हा हु बायनो मोनगोन होननानै बुंदोंमोन। दा बेखौ लानानै जों बयबो दिनै मोनसे सुरजोंनो गारांसे रावजोंनो जों बिथांनि भाषाखौ जोङो बोराबनाय आरो खुद्रिनाय जों फोरमायदों जे बिथाङा जि भाषा बुंदों बे भाषाया जोंनि गेजेराव मोनसे कमिउनेल भाब सोनो हानाय जादों। बेंगलि आरो बर'नि गेजेराव आरो ट्राइबेलनि गेजेराव कमिउनेल मोनसे सिन्ताधारा सोनो हानाय जादों। जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनो नागिरनाय जादों जे शिड्युल कास्ट मानसिफ्रा आसामाव जि समनिफ्राय ट्राइबेल बेल्ट दादों बे समनिफ्राय बिसोर दंखायो, जेराव थानो मोनो, बिसोर हा हु बायनो मोनो, बेयाव रावबो आपत्ति गैया। दा खिन्थु बे बांलादेश पाकिस्ताननि फैनाय जायनाखि माने बेंगलिफोर शिड्युल कास्टनि मानसिफोर बेखौ माने मख'फानानै बिथाङा जे बुंदों जे बाङालि शिड्युल कास्ट मानसिफ्रा ट्राइबेल बेल्टआव थानो मोनो होननाय बाथ्राया बे जोंनि माने गोसोआव जोबोर आघात होदों, दुखु नांहोदों जे पार्टिकुलार बेयाव बबेबा बाङालि शिड्युल कास्ट होननाय बाथ्रा बेयाव फैनो नाङामोन। जे बाङालि शिड्युल कास्ट होननाय बुंनाय लोगो लोगोनो बे बांलादेशनिफ्राय फैनाय रंपुर मेमनसिमनिफ्राय फैनाय सोनाब बेंगलनिफ्राय फैनाय गोबां जोंनि ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दंफैयो, जायफ्रा हाजार हाजार बिगा जोंनि ट्राइबेलनि हाखौ आवग्रिनानै दङ इलिगेल भाबै, जायफोरखौ जों होखारनांगौसो। दा बेखौ होखारनाय बेबस्था लानो नागारै बिथाङा बेयाव दोननायनि बाथ्रा बुंनाया हा हु बायनो मोनो, ट्राइबेल बेल्टआव थानो मोनो, हा हु फानलाय बायलाय खालामनो मोनो आरो लोगोसे जायनाखि माने बांलादेशनिफ्राय हिन्दु बाङालिफोर जायफोर दङ बिसोरखौ आसामाव लाबोयोब्ला बिसोरखौ अननानै जायगा थानो होनांगौ होननाय बाथ्रा माने जोंनि बे ट्राइबेल बेल्टखौ टारगेट खालामनानै आसामनि गिबि मन्थ्रिया बुंनाय जादों जे जाहाथे ट्राइबेल बेल्टआव दोनोब्ला जाहाथे बिसोरखौ जों जाहाथे अनादर खालामा। ट्राइबेल बेल्टखौ नोजोर होबाय थानाय जों नुदों। दा बिथाङा ट्राइबेल बेल्टखौ जे प्रटेकसन खालामनांगौ बेखौ जों नुवाखै। ट्राइबेल बेल्टखौ बोरै सिफायजोबनानै बे जायगायाव जाहाथे गुबुन जाथिफ्रा हाबनानै खोब हाबनानै जोंनि ट्राइबेलनि अधिकारखौ नस्थ' खालामनो हायो बे बाथ्राखौ बिथाङा सिन्था खालामो। जों बेखौ नुनो मोनगासिनो दङ। थांनाय बाराव माने मोनसे सम्प्रदायनि मोनसे जाथि, बे जाथिनि माने मोनसे प्रटेक्टेड क्लास बिथाङा माने मोनसे बिल लाबोनानै बिटिसिआव बे ट्राइबेल बेल्टआव दोननायनि मोनसे नटिफिकेसन दिहुननानै लाबाय। जाय हारिया ट्राइबेल बेल्टआव प्रटेक्टेड क्लास नङा आरो मोननो हाया, दिनै बेबायदि मोनसे हारिखौ दिनै प्रटेक्टेड क्लास सोना होबाय। दा बे जोंनि थाखाय खोब गिख्रंथाव। दा गथिखे जों बेखौनो बुंनो हायो जे जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिया जे ट्राइबेल बेल्टखौ निरापत्ता होनायनि बेहा गोसो गैया, बरंस ट्राइबेल बेल्टखौ बोरै सिफायनो हायो बे बाथ्राखौसो बे सिन्था खालामबाय थायो। जों बेखौ नुनो हायो। दा जोङो बिथांनिफ्राय फंसे खोथा दिनैबो खोनाफेराखै जे ट्राइबेल बेल्टआव हाजार हाजार मानसि हाबनानै दङ इलिगेलि, ट्राइबेल बेल्टनि हाखौ माने लाख लाख बिगा गुबुन थानो मोनै मानसिफ्रा दखल खालामनानै दङ बे बाथ्राखौ फंसे खोथा बिथाङा बुङाखै। आरो ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल मानसिफोर होखारनानै ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामनांगौ बे बाथ्राखौ बिथाङा दिनै फंसे बुङाखै। बबेखानि बुंगासिनो दं जे अनाबर'फ्राबो ट्राइबेल बेल्टआव हा बायनो मोनो, बिटिसि एरियायाव हा फाट्टा मोनो, बिटिसि एरियायाव हा बायनो मोनो बे बाथ्राखौ माने जोंनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों। दा जाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों बे बाथ्राया जोंनि गेजेराव जथेस्थ' जोंखौ माने आघात होदों आरो बिनि गेजेरजों माने ट्राइबेल आरो नन ट्राइबेल बे फारागथिखौ बिथाङा गोख्रों खालामनाय जादों। आरो जोंनि गेजेराव माने ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि गेजेराव माने जातीय भुल बुजाबुजि सिन्ताधारा बिनि बिसखौ बिथाङा सोना होनाय जादों। बेनिखायनो बिथाङा जे बुंबाय हायो जे माने ट्राइबेल बेल्टआव मानो हा फाट्टा मोना, बिटिसिआव मानो हा फाट्टा मोना, मोननांगौ होननाय बाथ्रा बेखौ आपत्ति खालामथावथाव, बेखौ जों आपत्ति खालामनांगौ। आरो जों बेखौ बयबो बर' फिसाफ्रा आरो ट्राइबेलफ्रा जों बेखौ माने प्रतिबाद खालामो बिदि जाहाथे बुङा। आरो लोगोसे जों बेखौ अनुरद खालामो बिथाङा ट्राइबेलखौ अननांगौ, ट्राइबेलनि प्रति बिथाङा माने सिम्पेथि देखायनांगौ आरो ट्राइबेलनि हा हुखौ निरापत्ता होनायाव बिथाङा आवगायबोनांगौ। आरो रिसेन्टलि जोंहा जिथु माने मानोना गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे अर्डार होबाय
जे ट्राइबेल बेल्टआवहाय एथ' इलिगेल भाबै माने ट्राइबेलनि हा दखल खालामनानै दं बेखौ होखारनांगौ होननानै जायनोखि अर्डार होदों बे अर्डारखौ आसामनि गिबि मन्थ्रिया मावफुंनो थाखाय आवगायबोनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ निरापत्ता होनांगौ जों बेखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायो।